गोसारथों गोसारथों बर'बिजों गोसारथों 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 फरायगोन बिमानि राव बिमानि राव बिमानि राव फरायगोन बिमानि राव बिमानि राव बिमानि राव फरायगोन बिमानि राव बिमानि राव बिमानि राव जिउ लावथों जिउ लावथों दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों जिउ लावथों जिउ लावथों बर' हारिनि जै बर' हारिनि जै जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बर' बिजों सान 1963 मायथाइनि 10 मे अर्थात दिनैनि खालारावनो बर' बिजोङा बर' रावा बिजों महरै गुदि फरायसालि गायसनजादोंमोन आरो फैयै फैयै जोंनि बिजोङा दिनैनि खालाराव 60 बोसोर जाफैबाय आरो बे सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फोसावनाय बायदियै बिथोन बायदियै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो बिथांमोना जथायै तामुलपुर हायार सेकेन्डारि खुंदों आरो बेवहाय आंखौ लिंहरदोंमोन फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय आफादनि नोजोर बोनांगौ दं बेनो जाहैबाय आसाम सरकारनि केबिनेटआ जि मोनसे बिथांमोना सिद्धान्त लादों बिथांमोना जि मोनसे थांखि लादों जे बिमा राव बिजोंनि फरायसालिफोराव क्लास 6 निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बिमा रावनि सोलाय इंराजि बिजोङाव बिथांमोना फोरोंनायनि साखाफारा खालामदों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारनि जि सिद्धान्त बेखौ जों गोख्रों रावजों जों सोंखारि आरो आसाम सरकारखौ खावलायो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों खावलायो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांखौ जों खावलायो नोंथांमोना अननानै बर' बिजोंनि फरायसाफोरखौ बर' बिजोङावनो फरायनो हो नोंथांमोना क्लास 6 नि फरायसाफोरखौ इंराजि बिजोङाव फोरोंनायनि सोलाय बर' बिजोंजोंनो सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' बिजोंजोंनो फरायनो नोंथांमोना खाबुखौ होनांगौ आं बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो दुलाराय रायजो राजानि जानानै नोंथांखौ खावलायहरो मानोना मोनसे हारिया दावगानांगौब्ला बेनि राव थुनलाइ आरो बिजों बे दावगानांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फोथायनाय दङ जे बर' हारिया दावगानांगौब्ला बिनि राव थुनलाइ बिजोङा थांनानै थानांगोन बेनिखायनो फिन आसाम सरकारखौ बिथांमोननि जि सिद्धान्त बिथांमोननि जि थांखि बेखौ फिन खनसेबाव सानफनो थाखाय आङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों खावलायहरबाय थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन